सिगाङावनो इन्डिपेन्डेन्स डेनि बयखौबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय, नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। गुवाहाटी आरो उदालगुरि पुलिसनि जइन्ट अपारेशनाव बिस्तिबारनि मोनायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय गोबां हाथियार मोननो हादों। बेफोरनि मादाव माखासे जेरै AK-56 राइफल, AK-47 राइफल, बम आरो गोबां। धुबरीनि इन्डिया-बांलादेश बर्डाराव BSFफ्रा मोनसे अपारेशनाव मोसौ लांखुमाग्रा गोबां नाव हमनो मोनदों। फायारिं जानायाव मोसौ लांखुमाग्रा हाथिमालिया दुखु मोनदों। अनलाइन गेम्बलिंनि गेजेरजों मानसिफोरखौ थगायनायनि थाखाय सासे चाइनिज आरो साथाम इन्डियानखौ हायद्राबाद पुलिसआ एरेस्ट खालामदों। बिसोरो टेलिग्राम एपनि गेजेरजों अनलाइन गेमाव फैसा लागायहोनानै थगायोमोन। बे खामानिखौ चाइनिजनि मोनसे कम्पानिया सालायोमोन। सानै मानसिया 1.64 लाख आरो 97,000 रां थगायजाखांनायनि उनाव पुलिसनिसिम कमप्लेन खालामनायाव पुलिसफोरा बिसोरखौ एरेस्ट खालामनो मोनदों। पुलिसफोरनि बायदिब्ला बिसनि एकाउन्टआव गासै 1100 क्र'रनि ट्रेन्जेकसन जादों। दा पुलिसफ्रा बिसोरनि एकाउन्टनिफ्राय 30 क्र'रखौ लाफिननो हाबाय। बर'नि मुंदांखा फुटबल प्लेयार हलिचरन नार्जारिया जानो गोनां ISL 2021खौ हायद्राबाद FCनि जानानै गेलेगोन। जम्मु एन्ड काश्मीराव टेररिस्टफोरजों गावलायनायाव सानै पुलिसआ थैदों। 14 आगस्ट बेलासिनि 3 PM निफ्राय CAA नि एगेन्स्टै नलबारि डिस्ट्रिक्ट स्टुडेन्टस इउनियनआ 18 आवार्स हांगार स्ट्राइकखौ नलबारि शहीद भवनाव खालामदों। सनु सुदआ फिलिपिन्सनिफ्राय निउ दिल्लीसिम गासै 39 गथ'साफोरखौ लिभार ट्रेन्सप्लान्ट अपारेशननि थाखाय लाबोगोन। उदालगुरिनि जेलनिफ्राय बिस्तिबार मोनायाव भेन्टिलेसन सिफायनानै साब्रै केदिफ्रा खारखुमादों। दिल्ली पुलिसनि साइबार सेलआ अनलाइनजों थगायनायनि थाखाय HDFC बेंकआव मावग्रा अजय कुमार मौर्यखौ हमनो मोनदों। बियो टेलिग्राम एपनि गेजेरजों दाम गोसानि मबाइलखौ दाम खमाव एडभार्टाइज होनानै मानसिफोरखौ थगायोमोन। सासे मानसिया iPhone 11 Pro Maxनि थाखाय जेब्ला पेटिएमनि गेजेरजों 17,000 रां हरखांनायनि उनाव फनखौ ब्लक खालामजायो आरो पुलिसफोरनो कमप्लेन हैनायाव अजय कुमारखौ पुलिसफ्रा हमनो हायो। बे खामानिखौ बेनि बिदाया दुबईनिफ्राय सामलायहरोमोन। जोबनायाव दङ आसामनि कर'नानि आपडेट। नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।